मिशनारि फायागा चिनि चेरारक चिनि बररक ताबुक चाते इनि बासामने चिनि दफानि बागै डॉक्टर इंजिनियर ऑफिसर कत कत गंनि अबदान दङ बर जदि फाया हांगा चिनि जों चिनि बरक नसक आगो गै मांलाखौ बर जदि तेव साथां फायागा चिनि बरक डॉक्टर इंजिनियर माइखौ चिनि बिसिं बासांग हाबै चिनि बररकनि बागै जेबाबे सामुंतां दङ बरक न पाइफला हामबाय सामुंतां दिनि गल दिकिजा बिसां नाय न सालचा सेकांदा सालै सेकां आं नेपाल तिलाव थांजाक काइसार चेराय ओ जागा पुखुराव थाङै सुइसाइड खायजाक मानजाखा ओ थैनाय चेराय हेंगा रियां दफा ओ चेरायनो दैसे ओ फादार सन सिस्टार सन बंग माने स्कुल बंग खाने बंग प्रसाद किचा मिचा गलटिं नायनो कुमारगत थाङै थैगा चेराय मासा कुमारगत थैमानि परे फादार सन थाने अनेक टर्चार जोंबांनो साहाय्य मा खायनाय बरनि बिपद भरत जों मा बासानाय चिनि बागै बरक चिनि मनफट फाइमानि यागले मनफट आइसा स्कुलनि नाहारिसे तिनि ओ चेंखरु कामी स्कुलनि अनेक अबदान दङ तिनि स्कुल फोरों हागा तिनि ओ जागा कोनो बर फाइग्राखौ ओ स्कुल न जों बानसिनि मादारिंनाय ओ स्कुल रखा मा खायनाय फादार सं ब्रादार सं लगे जों मा दंनाय बरनि जेफोर बिपदफोर जों मा बासानाय जों सरकार दङ आंबो दङ ब्रादार सिस्टारनि लगे जे खायना नां खायना ते मो कामिनि बागै कामिनि दिनै चा कामी फां चौधरी ते समस्त कमिटी एडवाइजर कमिटी नर आचुगे सिद्धांत नाङै मो पारानि तमा खायना नाङा बियां लामा खायना नाङा ताम खायना नाङा मुदै हाय सिद्धांत नय प्रपोजल तुगे आं खनि फाय आं खायनाय आं बनरनि न कायसा ताकु ते उरा जारा पढ़ाशोना खायने दो आगे तो सीबीएसई आता सीबीएसई नंबर kaham माने उरानि जारा पास खाय दङ उरानि भबिष्यत दङ ओ मनफट स्कुल सुनामनि यागुलो तिनि रेजाल्ट kaham खायो ओ चारार भबिष्यत चिनि कि प्रासाद दफानि चाते गई जतन चारार दङ आबाइन बागैनो जत गार्जियन र जारा ओ चेंखुर कामिवा तंनाय र ओ पारानि जत शांति शृंखला जे नियम कानुन मानि ओइ चले ओइ ओ चेंखुर कामिनो तेबो कुसुक साकाव कारी ओइ जों तेबो साहाय्य खायना नांनाय ते ब्रादार सिस्टार संनो जों तेबो साहाय्य खायना नांनाय जों फानजाखै सामुं मा तांलायनाय पलिटिक्स कतरिया केबा मथा हनै बुलायो मथा बीजेपी सीपीएम कुनो बुलाय तुलाय करै ताखु बुहुम मा हामजाबायनाय बुलाय तुलाय हाकाय चिनि दफा उक्ल कुरुत कलायो राबार ताम फाइजानो बुक्ति प्रासानो ताम फाइनो ति प्रासानो साबनि लसो चिनिनो लसंगो आबायनो पार्टी जेसा कोनो जाजा हामजामा खायलायदि म पारावा जेसा जे जाजा हामजामा खायनाय किन्तु काम खायफोरखौ थांजाखै सामुं मा खायलायनाय पार्टी जे जाजा हामजामा खायदि म पारा तेवा आगथों म पारा तेवा कुचुको काथों होनो आं ईश्वरनि थाखाय प्रार्थना खायो तेव कामिनि बर रंथानि बां कामिनि बर रंनि बागै आं प्रार्थना खायो ईश्वर जतनि नग्न कोनो शान्ति तंथो जतनि नग्न कोनो खुशी तंथो हुनै आनि कगरन पाइखा जतनो खुलुमखा जतनो हामबाय।